नै हेदा माबानि सेल्फ हेल्प ग्रुप माने गोदान दायानदो जोङो ओमफ्राय मानसि नांबावगौ आरो इनि थाखाय Hai guys, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गिबियावनो बरायहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ नै दिनैनि भिडिअआ जोङो माने मा होनो बिदिखौ सेल्फ हेल्प ग्रुप मोनसे दाहांदो आरो माने गोदान ओमफ्राय बेनिनो सासे लोगो नांबावगौ दङ बिनि थाखाय जों माने लोगो लानो थांगांदो जोंनि ग्रुपआ नायदो नोंथांमोना माबायदि जायो आंनि भिडिअ लानाया मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामना होलांदो सोरबाफोर आंनि भिडिअखौ गोदान नायदोंब्ला मानो थाथ'नांगौ आयु थाखुमालायदो मोजां मिनिथारबावाखैसो अरखेखे मिनिलायनानै थाखुमालायबारसो नै हेदा माबानि सेल्फ हेल्प ग्रुप माने गोदान दायानदो जोङो ओमफ्राय मानसि नांबावगौ आरो इनि थाखाय नांबावगौ लादो नै बिखिजा हाबैनोसै बैयाव सासे दंनो गोदान खारबोजेननाय सानैसो मानसि नांबावगौ नालाय लोगो बुथुमदो नै हाय होनहरलाय दे हाय होनहरलाय इया जेखौ नुयिखौनो खाखायो लामा ओइ दिंखियाखौनो बहा जासो मोनजायासै फिसा बोथिनैल'थार मोनो हाग्रायानो अयथासार आरो बिहामजो नामा हय तुलति तु देलाय हाय होननाय नों रोंना रोङा हाय होननो दे दे हाय देनां नुसिगोन आलो नोंसोरो सिखा देरबा फै नोंबो ओरैहाय फै सिगाङाव देनां सेंग्रा देरबा नायनो फै इउटुबार खुलिदो नामा नोङो नोंनालाय हाय हा नोंनिया आंना दे मेख्ला पार्टि गोजा जोंनिया माइनावा सिगां जाबाय हा दैज्लाङाव मालाय माइ गायनाय बेसे लायो फैबाय नै ज्राव ओइ नोंलाय नोङो हाय होना हा हाय होना ना नैया ब्रा होनलायनो खोन्थाहरनो थामा बिदि होनो नामा ने